Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आव दा जोंहा Thengphakri साख्रि ओंखारदों 420 vacancy जेराव BTC contractual job दा गोबां खायसे कमेन्ट्स खालामदों जे दाखालि रिजाल्ट मोनैफोरा नैबे Thengphakriयावहाय एप्लाइ खालामनो हायाखैमोन दा रिसेन्टलि हमना ला नोंथांमोननि सेलेरि जाबाय 15,000 बाट नोंथांमोनाव बारायनोबो मोननो हागौ नाथाय बेखौ बुंनो थांला जास्ट अफिशियेल हिसाबै 15,000 पर मंथ मोनगोन एन्ड रिसेन्टलि नोंथांमोननि बड'लेण्ड इउनिभारसिटिया रिजाल्ट होबाय अब्ला सो एप्लाइ खालामनो हागोन गोबां कमेन्ट्स फैदों बेनो जाबाय फिमेल कैंडिडेट्सफोराहाय सो बेनि सायाव आपडेट लाबोदों एन्ड बेनिफ्राय एग्जाम होनोबा सो सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दङ नैबे 420 पोस्टआव आरो नोंथांमोननि साख्रिया जागोन BCDC लेभेलाव खामानि मावनाय सो बे जाबाय 2 बोसोर कन्ट्रेक्चुअल हिसाबै नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन एन्ड क्राइटेरिया होनोब्ला सो नोंथांमोना 30 इयार्सनि सिङाव थानाय जाथारनांगोन ओके आरो BTC नि जाथारनांगोन एन्ड बेनिफ्राय सो नोंथांमोननि खामानिया BCDC लेभेलाव जागोन आरो बेयाव अनमेरिड बेवहाय बांसिन चान्सआ दङ बेनिफ्राय बहाबा BTC लेभेलाव जुदि अनमेरिड डिग्री पास गैयाबा जानो हागौ हाबा जानायफोरा गथ' गथाय गैयैफ्राबो चान्सखौ मोननो हागौ सो बेनि सायाव आं सियर नङा बाट नोंथांमोनाहाय अनमेरिड जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना बे पोस्टआवहाय मोननो हागोन सो बेनिफ्राय जों दानिया थांसो फैदो जे माबादि नोंथांमोननि एग्जाम जाथावना माबादि टाइपआवहाय एबा माबादि नोंथांमोनाहाय बे जबखौ मोनथावना सो दानिया BCDC लेभेलाव नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो मानोना गावनि BCDC आव गावनि लकेलिटिया कैंडिडेट्सआ बेवहाय पोस्टिं जागोन जेला सो नोंथांमोना जाहाथे बयबो शेयार खालाम दाबो टाइम दङ बेनि लास्ट डेटआ 30 आगस्टसिम थागोन नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखैबा खालामनानै लानो हागोन आरो भिडिअ दं डिसक्रिप्शनाव तो जेब्ला अफिशियेल वेबसाइटआव फैगोन अब्ला गोजौआव नोंथांमोना एप्लाइ अपसन मोनगोन बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जेबो एक्न'लेजमेन्ट मोना अके जेबो एक्न'लेजमेन्ट नोंथांमोना मोननो हानाय नङा जास्ट नोंथांमोना रेसपन्ड हेज बीन रेकर्डेड जाबानो सो नोंथांमोना एप्लाइ जागोन आरो जेराव मेल एड्रेस आरो फन नाम्बार होखादों जेला सो नोंथांमोनाहाय बेयावनो कल फैनायनि एबा एडमिट फैनायनि चान्सआ दङ सो लोगोफोर जाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार एन्ड बेनिफ्राय 2 बोसोर 24 मान्थ्स नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन BCDC लेभेलाव एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन एन्ड बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन माब्ला दा बेनो जाबाय एग्जामा सो नोंथांमोना मिथिखागौ जे लास्ट डेटआ 30 आगस्ट बा सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दंखायो आरो मानोना अक्ट'बर जानाय लोगो लोगो गोबां माखासे स्किम फैयो बे स्किम लेभेलाव नोंथांमोना खामानि मावगोन जेब्ला सो नोंथांमोना सेप्टेम्बराव एग्जाम जागोनखौ सानना लानो हायो आरो बे एग्जामा सो नोंथांमोना बिग कुइसन जे माब्ला जाथावना सेप्टेम्बरनि सेकेन्ड उइकआव जानायनि चान्सआ दङ सो बेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव रिसेन्टलि पास जानायफोराबो 100% सो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाबाय मार्कसिट मोनजोबखाबाय नोंथांमोना इयार अफ पासिंखौ 2023 होदो अब्लानो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एग्जामा सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दङ दा बे लोगोफोर आपडेटआ बेनोमोन जाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायाखैमोन खालामना लादो ओके एन्ड बेनिफ्राय बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो सो बेनिफ्राय एग्जामा बबेयाव कन्डाक्ट जागोन बेनो जाबाय अफलाइन एग्जाम जागोन नोंथांमोननि सेप्टेम्बराव अब्ला सो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय जानायनि चान्सआ दङ मानोना गोबां एप्लाइ खालामबाय आरो अक्ट'बराव जुदि नोंथांमोननि साख्रि होयोब्ला थ' नोंथांमोना सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दंखायो सो बेखायनो मोजाङै फरायदो आरो बे एग्जामा सो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइजआवहाय होनो मोननायनि चान्सआ दङ सो बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट